Hello friends, good morning. आं दिनै फेटि लिभारखौ जों मारै प्रिभेन्ट खालामबा जायो बा फेटि लिभारखौ अर्ली स्टेजेसआव मारै फाहामनांगौ बेखौ रायलायनो नागिरदों। फेटि लिभारा ओरैबायदि कन्डिशन जेरावनाखि फेट डिप'जिशना गावनि नांगौनिफ्राय बांसिन जायो। ओरैनोथ' usually 5 to 10% नर्माल, किन्तु 5 to 10% फेट्सनिफ्राय बारा डिप'जिट जाबाथाय लिभारनि डिफरेंट एरियासआव डिप'जिट जाबाथाय बेखौनो फेटि लिभार होनो। ओमफ्राय फेटि लिभारा आलदा आलदा ग्रेडिं थायो 1, 2, 3 बिदि। थ' जुदि आर्ली स्टेजाव मोनथियो होमबाथ' गोरलैयैनो रिभार्स खालामजायो माबा माबि चेन्जेस खालामनानै लाइफस्टाइल ओमफ्राय जानाय लोंनायफ्राव मडिफाइ खालामनानै। किन्तु जुदि लेट स्टेज जायो होमबा डक्टरनि हेल्प नांगौ। थ' जों लिभारनि कन्डिशनखौ मोनथिनो थाखाय जों लिभार फांक्शन टेस्ट खालामजायो। बे मोनसे ब्लाड टेस्ट आरो नेक्स्टआ जाबाय फाइब्र' स्केन होनाय। ओमफ्राय जों डक्टरनाव कनसाल्ट खालामनाया मोजां। ओमफ्राय जों किसुमान मडिफिकेशन खालामनांगौ जोंनि लाइफस्टाइलाव, जेरखम जोङो वेट लसआव इम्परटेन्स होनांगौ। ओमफ्राय लोगोसे जों रेगुलार एक्सारसाइज खालामनांगौ। ओमफ्राय एलकहल कनजाम्पसनखौ जिर' बा खमायथारनाया मोजां। ओमफ्राय डायबेटिस जायहा दङ बे डायबेटिस मेनेजमेन्ट खालामनांगौ। ओमफ्राय लोगोसे ल' कलेस्ट्रलखौ जों खमायनो नाजानांगौ। ओमफ्राय जों स्मकिंखौ एभयड खालामनांगौ। जों मोजाङै उन्दुनांगौ, गुड स्लिप लानांगौ 7 to 9 आवर्स। आं आवगायावनो रायलायखांबाय बेनि खोथा। लोगोसे जोङो इन्टारमिटेन्ट फास्टिं खालामजायो। ओमफ्राय दै बुरजा लोंनांगौ। ओमफ्राय लोगोसे जोङो जानायाव चेन्जेस खालामनांगौ। एसे जों फ्रुट्स एन्ड भेजिटेबल्सखौ बांसिन जानांगौ। ओमफ्राय जोङो जानांगौ होल ग्रेन्स, ओटमिल जाजायो, होल व्हीट जाजायो। ओमफ्राय लोगोसे ब्राउन राइस बेफोरखौ जाजायो। लीन प्रटिन जाजायो, जों बेखौ बिफांनिफ्रायनो मोनो, बिफां लाइफांफोरनिफ्रायनो। हेल्दी फेट्स जाजायो, एभ'काड'स, अलिभ अइल, ओमफ्राय लोगोसे सीड्स, एलमन्ड्स बेफोरनिफ्राय मोननो हायो। आरो लोगोसे जोङो प्रबाय'टिक्स इनक्लुड खालामनांगौ जाहाथे जोंनि डाइजेशना मोजाङै थायो। ओमफ्राय जोङो प्रसेस फुडफोरखौ एभयड खालामनांगौ। जोङो सुगारि प्रडाक्ट्सफोरखौ एभयड खालामनांगौ। जोङो फ्राइड एवनाय बा बिदिनो पक'रा माबा माबि जेखौ थावआव एवो बेफोरखौ जों एभयड खालामनांगौ। ओमफ्राय प्रसेस फुड्स ओमफ्राय जांक फुड्स बेफोरखौबो एभयड खालामनांगौ। थ' दिनैनि थाखाय बेनो। थेंक इउ।